गिदिं गिदिं नायदों बिनि फारसे सारा मा बुंनो? बयबो मिथिगौ सोलायनाय सरकार परिबर्तन सरकार जों बे परिबर्तन सरकार दिनै सारा भारतजों लोगोसे सारा आसाम सारा बिटिसि परिबर्तन लाबोनो नाजादों जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव आरो जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'नि दैदेननायाव जों दिनै सारा जों आसामनि खोथाखौ बुंनो हाया सारा बिटिसिआव पुरा परिबर्तन लाबोनो बयनोबो डेभेलपमेन्ट होनो नागिरदों जों आरो दिनै बेवहाय जोङो जोंनि बिटिसिनि चिफ आरो जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव सावरायनानै जाहाथे जोंनि बिटिसिआव खुनु मानसियानो माबा मोनसे स्किम मोननै थाया खमसे खम थांनानै थानो थाखाय एसे एनै मावनानै मोनजानो हागौ खिन्थु न' गैयाब्ला बयबो थांनानै थानो हाया उसुबिदा जायो उन्दुनो माबानो ओंखायनो जाहाथे खुनु मानसियानो न' मोननायनिफ्राय जाहाथे माने बन्चित जाया जों बेनिखायनो गासिबो प्रत्येक गामियावनो हाबै हाबै जोङो नायदों आरो नायदिंनानै सोरनो मा नांगौ आरो सोरहा मा डकुमेन्ट दं न' मोनथाव नंगौ ना नङा माफोर जेनेबा पेन्सन बायदिसिना मोनथाव नंगौ ना नङा अरुनदय मोनथाव नंगौ ना नङा रेशन कार्ड मोनथाव नंगौ ना नङा बेफोर गासैखौ जों नायै बेखौ डकुमेन्टखौ जों लाबाय रेकर्ड लाबाय बे रिपर्ट मथे जोङो दा बिटिसिआव ज' खालायनायखौ सावरायगोन बिनिफ्राय बिसोरनो मा होनांगौ बेबायदि जों बेबस्था लागोन। सार ओरैनो मोनबेसे बिटिसिआव सारा गिदिंदों? ओरैनो जोंहा प्राय 6टा 7टा 8टासो जाबाय दा मोननै मोनथामसो दंबावो 10टानि गेजेराव बेखौ जों बे सानथाम सानब्रैसोनि कमप्लिट खालामगोन।